खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि ससियेल मिडिया WhatsApp ग्रुप बायदि बायदियाव मैखोम बसुमतारीनि जा अडिअ रेकर्ड बे भाइरेल जानाया गोबाङैनो गोसारगासिनो दं आरो बे समाव मैखोम बसुमतारीखौ गोबां मानि बिबाननिफ्राय एरख'नाय जाबाय जेरै बड'लेण्ड रादाबनि बिथाङा सासे गाहाय सुजुगिरिमोन आरो गोलाव समनिफ्रायनो बर' खौरां बिजोंखौ एबा बर' खौरां बिजोंनि जानानै गोबां खामानि मावबोदोंमोन नाथाय मैखोम बसुमतारीनि जाबायदि अडिअ कल रेकर्ड भाइरेल जादों बेनि उनावनो खौरां बिजोंनिफ्राय मैखोम बसुमतारी बिथांखौ एरख'नाय जाबाय नाथाय बे बेलायाव बेनि अनगायैबो जाय आइजोजों अडिअ कल रेकर्ड जादोंमोन आरो बेखौ लानानै मैखोम बसुमतारीखौ एरख'नाय जाबाय एबा बिनि सायाव बिजिरनानै साजा होनाय जाबाय नाथाय बे समाव अडिअ रेकर्डनि गेजेरजों जाबायदि पुर्णिमा बरगयारीनि मुङा सिखारदों आरो बे पुर्णिमा बरगयारीया गोबां गावनि फेसबुक लाइभनि गेजेरजोंबो गावखौ गोबां मानि बाथ्रा फोरमायदों बिथाङा गावखौ दायनिगिरि नङा एबा जेबो लोब्बा गैया होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बेसेबां सैथो सुमि बरामोन बायदिया जेरैबायदि रायजोआव गोबां मानि ट्रेडिंनि गेजेरजों रां जाख्ल'नायनि थाखाय आयेननि आवथायाव फैनानै दायो जेल जागासिनो दं बेबायदि पुर्णिमा बरगयारी बिथांनि सायावबो पुर्णिमा बरगयारीनि सायावबो बेफोरबायदि नायबिजिरनाया जागोन ना जाया आयेननि आवथायाव फैगोन ना फैया पुर्णिमा बरगयारी बिथाङा जेराव 40 लाख रां लानायनि अजद दैखांदों मैखोम बसुमतारी बिथाङा आरो बे मैखोम बसुमतारीनि जा अडिअ कल रेकर्ड बेयाव 40 लाख रां जाख्ल'नायनि बाथ्रा फोरमायनाय दं मैखोम बसुमतारीनि जा कल अडिअ रेकर्ड बेखौ नायोब्ला पुर्णिमा बरगयारी बिथांनि सायाव नायबिजिरनाया फैगोन ना फैया जेराव बिथाङा गोबां रिल्स बानायदों आखायाव लाख लाख रां लानानै बे समाव बिथाङा एबा पुर्णिमा बरगयारीया बेफोरबायदि गारि भेनु गारि बायना होनायनिबो अजद दैखांनाय दं मैखोम बसुमतारीनि अडिअ कल रेकर्डआव थारैनो बेसेबां सैथो मैखोम बसुमतारीनि जा अडिअ कल रेकर्ड खालामनायाव गारि बायनायाव गहेना सना रुफा बायनाय गहेना बायनायावबो 22 लाख रां होनायनि अडिअ रेकर्डआव जों खोनानो मोन्दों थारैनो बेफोरबायदि आइजोनि थाखायनो गोबां माखासे समाव लाइमोनफ्रा गादलिननानै गावखौनो गाव सामलायनो हायै जायो बेफोरबायदि आइजोफोरनि थाखाय बर' माहारिनि माखासे आइजोफोरा माब्ला सांग्रांथि जागोन आरो माब्ला बेफोरबायदि आइजोआ माबायदि एबा माब्ला बर' हारिनि आइजो अनसायफोरनि आफादफोरनि नोजोराव नांगोन बेयो मोनसे गिदिर सोंथि आरो गोबाङानो फेसबुक पस्टनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायदों पुर्णिमा बरगयारी बिथांनि सायावबो आयेन बायदियै नायबिजिरनानै जुदि गोरोन्थि मोनोब्ला पुर्णिमा बरगयारी बिथांनि सायावबो आयेन बायदियै साजा होनांगौनि दाबि दैखांनायखौ बे समाव गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों बेरखांनायखौ नुनो मोननाय जादों जेराव सुमि बरामोन बायदिया मोनसे समाव रायजोआव ट्रेडिंनि थाखाय दायो जेल जागासिनो दं थिग बेबायदिनो पुर्णिमा बरगयारीनि सायावबो नायबिजिरनाया जागोन ना जाया मोनसे गिदिर सोंथि सिखांदों खयला फैसा लांगोन नों गुसु दं अधिकारियानो आंखौ बुंनो हायो जेबो खयला फैसा लांगोन नों गुसु दं मिथिबाय दखान लुनायनि नामाव खयला फैसा लांगोन नों गुसु दं खयला बिजिनि आखाइनिफ्राय थिला लादा दाखालि 1 लाख मोनदों आंनि आखाइनिफ्राय खयला ओमफ्राय हाबायनायाव बेसेबां लांदों 2.5 लाख थाङाखै हायाव औ बा खयला बाव नोंनि सना नोंनि गारियाव 4 लाख थाङाखै लांबाय थागोन माखौ बारा बुङो नों एवखै नोंनि सना रुपा गासै बेसेबां थांदों सिगां 22 थांदों सिगां मिथिबायना औ खयला बाव खयला बाव बेनिफ्राय फन पेआव माबा खालाम गासै 6.5 लाख दङ फन पेआव नाय गासैबो खयला टटेल गासै दिनैसिम नोंनि खाथियाव 40 लाखनि बारा फैसा थांबाय नोंनि आखायाव मिथिबाय हगार आङो 40 लाख नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा